पापी जोंनि साननाय जोंनि नायनाय जोंनि खोनासंनाय जोंनि आखाइनि मावनाय जोंनि आथिंजों थाबायनाय आफा जोङो सेकेन्डआवनो सेकेन्ड मिनिटआवनो मिनिट प्रभु जोङो नोंनि देखाव जों पाप मावो जोङो पाप मावो दिनै बे नोंनि सिखांफैनाय गोथार सानाव नों गोथां आरो बोलोगोरा इसोरखौ जोङो दिनै बाख्नायनो दिनै समायथाव नङामोनब्लाबो जोङो नोंनि खाथियाव जों फैनो थाखाय जों समायथाव दिनै नङामोनब्लाबो आफा नोङो माइसे अनख' नोङो माइसे अनख' नोङो अनख'फोरखौ आफा जोंनि गासै अपराध मानिफोरखौ जों नोंनि खाथियाव लाबोदों नोङो नाजाव प्रभु नोङो नाजाव हालेलुया आफा नोङो जों साफ्रोमखौबो नोङो गावनि पबित्र आत्माजों प्रभु नोङो जोंखौ सुफुं प्रभु नोङो जोंखौ सुफुं आरो आफा नोङो जोंखौ नैबे गोथार पेन्डेलनिफ्राय नोङो दिनै एम्पटि हेन्डेड खालि हात खालि गोसो नोङो जोंखौ लांफिनो मोननाय नङा नोङो जों साफ्रोमखौबो नों गावनि जिउजों गावनि बोरजों नों सुफुंनानै नोङो जोंखौ लांनांगोन आफा जों बेबायदि गाव गावखौ जोङो नोंनो होबाय जोंनि गासै गोसो मोदोम आरो जोंनि बाखि सम जों नों बिफानि बोलोग्रा गोथार आरो गोथां नोंनि आखायाव गथायनायजों बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन अन्नानै बयबो जिरायदो